खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो मोनाबिलिनि रादाबाव बरायहरबाय लोगोसे गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आङो सानसेनि माखासे गोनां खौरांफोर नोंथांमोना अन्नानै रादाबखौ जोबजासिम खोनासंलांदो। दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों क'क्राझार जिल्लानि पाटगाव भदियागुरि 31 नं राजालामानि गेजेराव गंसे बासआ खामनानै सेवहांगार जादों। AR01M0924 अनजिमानि गंसे अरुणाचल बासआ खारबोबाय थानाय समावनो हरखाबै टेकनिकेलि असुबिदायाव गोग्लैना पाटगाव ओनसोलनि बदियागुरियाव लाखियो आरो जेंनाखौ नायबिजिरना फाहामनो नाजानायावनो हरखाबै अर जोंखांनानै खामनो हमो। बासआव सा 22 निफ्राय सा 25 दावबायारिफोर दंमोनब्लाबो जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होनना खौरां मोननाय जादों। लक्षी फुजा दुर्गा फुजा नायग्रा सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बिजनीनि लक्षी फुजाखौ हरनि 12 रिंगासिम खुंफुंनो गिबि मन्थ्रि बिथाङा गनायथि होदों। मख'नो गोनांदि बिजनी लक्षी फुजाखौ हरनि 12 रिंगासिम खुंफुंनो थाखाय गिबि मन्थ्रि बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा चिरां जिल्लानि एसपिजों फननि गेजेरजों बाथ्रा सावरायनायनि सावगारिया समाजारि बिजोङाव गोबाङै गोसारदों। এই বিজনী লক্ষী পূজা মেলাখন এবাৰ 12টা এটা যেটালৈকে চলাই এলাউ কৰি দিব। কাৰণ এইবোৰ এই আগৰ 10 বজাৰ অৰ্ডাৰ, গতিকে এতিয়া একো নালাগে। লক্ষী পূজা কোন আছে? मोनसे गिख्रंथाव जाथाय। खारबाय थानाय बुलेर' गारियाव फांसे बिफां बायसिनदों। जाथायाव सानै सुबुंनि जिउखौ रैखा खालामनो हाबाय होनना मिथिनो मोन्दों। खौरां मोननाय बायदिब्ला चिरां जिल्लानि बिजनी पानबारि बाथौपारा गामियाव जादों बे गिख्रंथाव जाथाया। खारबाय थानाय बुलेर' गारियाव फांसे बिफां बायसिनदों आरो जाथायाव सानै सुबुंनि जिउखौ रैखा खालामनो हायो होनना मिथिनो मोन्दों। उदालगुरि जिल्लायाव बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा बिसायख'थि फोसावदिंनाय मेलाव बाहागो लाफैदों। आराम से আগৰ পৰা অলপ সাইড কৰিব লাগে। অলপ বেকক জলদি